सोनाब बेंगलनि नैबे गरम बाजार एलेका नैबे बागानबारि रिसर्टआव जोङो ज' जाथुमनो हादों। दा बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानव गेदेर अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि अरायथा आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारी सार आरो जोंजों नुजाफैनो हानाय जोंहा सेन्ट्रेलनि ट्रेजारार बिथां रजनी दा ट्रेजारार बिथां लोगोसे डिस्ट्रिक्टनि केशियार शिबनाथ ब्रह्म बिथां लोगोसे नोंथांमोननि बे सोनाब बेंगलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोनहा नुजाफैनो हानाय सेनियर सिटिजेन नोंथांमोन। दा आं श्री अमर सिंह ब्रह्म आंबो रिटायार्ड पार्सन रिटायार जानाया 4.5 बोसोरनि एसे बारबाय दा 64+ आरोखि आंनि बैसोआ। दा नोंथांमोननो गिबियावनो आङो फोरमायनो नाजागोन बे अल बड' सिनियर सिटिजेना माब्ला जोनोम जाया आरो बिनि थांखि आरो थाखाया मा मथ'आ मा बेखौ। दा जोंहा अल बड' सिनियर सिटिजेन फरामखौ आङो रिटायार जाखांनायनि उनावनो बे आफादखौ गोनांथि दं होननानै आं सानदों। लोगो लोगो आङो गोबां जोंनि सेनियर सिटिजेन बिथांमोनजों हाज'वारी सारमोनजों आरो गोबां क'क्राझारनि रिटायार्ड सेनियर मानसिफोरजों आं रायज्लायदों। बले जों बेबादि मोनसे आफाद दानो हायो ना हाया, बयबो हायो बेखौ सनमान होबाय। दा बे हिसाबै गोबां मानसिखौ मबिलाइज खालामनानै नाम कालेक्सन खालामनानै जोङो मोनबाय। बे हिसाबै गिबियाव जों क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ दाग्रोदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट दाखांनानै जोङो उनाव बे क'क्राझारनिफ्रायनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट होननानै बुंबा साब डिभिसन, गसाइगावआ मोनसे साब डिभिसन, बेखौबो जों मोनसे डिस्ट्रिक्ट लायो। जेरै गुबुन गुबुन बर' थुनलाइ आफादफोर बा गुबुन संगठनफ्राबो साब डिभिसनखौ डिस्ट्रिक्ट लायो। बिदिनो जोङो फार्स्टआव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जोंनि सेनियर सिटिजेनजों जगाजग लाखिनानै माने 2022नि 30 सेप्टेम्बर 2022 बेवहाय बिजनि रैमालि बिएड कलेज बेनि प्रिन्सिपाल बिथांखौ खावलायनानै बिथांखौ नोंथांमोनहा मिथिखायो राजेन बसुमतारी बड' राइटार्स एकाडेमिनि बिथाङा प्रेसिडेन्ट, नोंथांमोनजों फैबाय थाखायो बर' मिडियाम बर' साबजेक्ट मेटारखौ लानानै। दा बिथांखौ जोङो खावलायबाय नोंथाङा जोंनो हायोब्ला मोनसे गेवलां मेल खुंनानै होनांगौ, प्राय 60-70 जन जागोन सेनियर सिटिजेन फराम सेन्ट्रेल कमिटि दानो। बिथाङा राजि जाबाय, नोंथांमोनहा फैल', फुंनिफ्राय साहा पानि लोंनायनिफ्राय साननि जानाय आरो हर थानानै अखानायैबो जानाय लोंनाय, मोनायावबो जानाय लोंनाय रंजानाय गासिबो खरसखौ एरेन्जमेन्टखौ आं खालामजोबगोन, फैल'। बेबायदि हिसाबै जोङो 2022नि 30 सेप्टेम्बराव जमा जाबाय। ओइदिननो जोङो बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम होननाय आफादखौ सेन्ट्रेल कमिटि दानानै लानो हानाय जादों। बे मेलावनो जोंहा पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारीखौ प्रेसिडेन्ट, लोगोसे डक्टर दिननाथ बसुमतारी बिथांखौ वार्किं प्रेसिडेन्ट, लोगोसे 7 भाइस प्रेसिडेन्ट आरो आंखौ जेनेरेल सेक्रेटारि, आंजों लोगोसे आरो 7 सेक्रेटारिफोर, बेबादिनो गोबां सोद्रोमाखौ लानानै 35-36 जनसो सुबुंजों मोनसे जोंनि बे सेन्ट्रेल कमिटिया दाजानाय लायो। आरो बिनि अखानायै 1 अक्ट'बराव जोङो लोगो लोगोनो बे रैमालि एकाडेमिक कलेज बिएड कलेजनि बेवहाय बे कलेजावनो जोङो इन्टारनेशनेल डे अफ ओल्डार पार्सन बेखौ जोङो खुंफुंनाय जायो बे अखानायै। ओमफ्राय बेवहाय जोङो 85 बोसोर 92 बोसोरनि 3 बैसोगोरा सुबुंफोरखौ जोङो बे 1 अक्ट'बराव इन्टारनेशनेल डे अफ ओल्डार पार्सनखौ जोङो खुंफुंनानै बिथांमोनखौ मान बावनाय जायो। जोङो बे बोसोराव प्रथम हिसाबै खुंजेननाय जादों। बेनि नेक्स्ट इयारावहाय जोङो बिजनि माख्रा फाटखिगुरि होननाय हाइ स्कुलावहाय नेक्स्ट इयाराव जोङो
इंटरनेशनल डे ऑफ ओल्डार पर्सन प्लस जोंनि आफादनि एनुअल कन्वेन्शनखौ सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो गांसे सुबिनिर एबा मेगाजिन दिहुननाय जायो प्राय 250-300 जन मानसि बेवहाय गेदारिं जादों दामनाय देनाय खननाय मोसानाय जोंनि सेनियर सिटि हाबाखौ मावफुंनो गाजा गोमजायै गाजा गोमजायै बे माख्रा फाटकिगुरियाव जोंनि बे इंटरनेशनल डे ऑफ ओल्डार पर्सन प्लस बे वन डे कन्वेन्शना जानानै थाङो आरो बेवहाय जोङो मोनसे सौवेनिर बा मेगाजिन दिहुननो हाबाय नेक्स्ट इयाराव 2023 आव जोङो गसाइगाव लाबाय थांनाय बोसोराव बेवहायबो जे 1 अक्ट'बरखौ इंटरनेशनल डे ऑफ ओल्डार पर्सनखौ जों खुंबाय लोगोसे वन डे कन्वेन्शन आरो बेवहायबो जोङो गांसे सौवेनिर एबा मेगाजिन दिहुनबाय जोंनि मेगाजिननि नामा जाहैबाय बेलासिनि रेगा नैबे आङो 10 खान कपि लाबोदों नोंथांमोननो बयनोबो होनो हानाय नंला कपिया जोब्बाय अब्लाबो 10 खानखौ जों दा नोंथांमोननो राननो हासिगोन मानोना जोंनि थांखिया संगठनजों लोगोसे जोंनि माउथपिस जोंनि गोसोनि साननाय हनाय बाथ्राफोरखौ लिरनानै दिन्थिफुंनो थाखाय जोङो बे बोराय बैसोआवबो गोबांनाव गोबां रोखोमनि केपासिटि दं सोरबा दामनाय देनाय खननाय मोसानायनि सोरबा लिरनायनि जे हेबिट दङ बेखौ फोजाखांफिननो होननानै बा बोराय बैसो बुरि बैसोआव जों मा सानो मा मावनो लुबैयो बेफोरखौ जाहाथे बे मेगाजिननि थ्रुयै फोरमायनो हायो बेनि थाखाय बे मेगाजिनखौ दिहुननाय जादों दा बेवहाय नोंथांमोननो खिन्थानाय जायो जोंनि फार्स्ट दिहुननायखौ जोंनि सासे रुंसारि जानाय आसामनि एसियास पास जानानै सेटेलमेन्ट अफिसार आरो लेन्ड रेभिनिउनि सासे गिदिर अफिसार पुलिचरन बसुमतारी होननायनि नामै बावनाय जादों आरो बिथांनि न'खरनिफ्राय फिसाजोफ्रा प्रफेसार गोबां दङ इन्जिनियार दं बिथांमोनहा जोंनो 60,000 थाखा बे मेगाजिनखौ सौवेनिरखौ साफायनो दान होयो बेनिफ्राय सेमोनहायबो गसाइगाव जायोब्ला सानै मानसिनि नामै जों बावो बिनि सासेया जाहैबाय डक्टर असिन्दरुप बसुमतारी बिथाङा गुवाहाटीनि मेडिकेल दानि आसामनि मेडिकेलनि डाइरेक्टरमोन बिथांनि फिसालाफ्राबो ज' जानानै जोंनो 60,000 थाखा होनाय जायो आरो जों बेजोंनो जोंनि सौवेनिरखौ नैबेखौ दिहुननो हानाय जायो जोंहा जिहेतुके सर्स गैया फान्ड गैया बेखायनो जों बेखौ एसे खाबु लानाय जायो नोंथांमोना हयथ' माथो सुबिदा बायदिसिना माबाफोर बुंनो हागौ उफाय गैयैयाव जोङो जबरदस्ति नङा सोरबा होनो गोसो दंबा बेखौ एसे सौनायनाय जायो आरो खायसे गोसो जानानै होखायो एबार जोंना नेक्स्ट फैगोन 1 अक्ट'बराव बे अबजारभेशन अफ इन्टारनेशनल डेआ जागोन सिमला कक्लाबारि सिमलानि दावधारा होननायाव जागोन आरो बेवहायबो साथाम आइजोआ गाव फिसायनि नामै आरो सासेया बिफानि नामै 35,000 दान होनानै 1,05,000 बे थाखाखौ जोंनो कमिटियाव होगोन आरो बेजोंनो जोङो बे सौवेनिरखौ दिहुनगोन बेयो जागोन बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि पाठशाला डिस्ट्रिक्टनि साहा पाठशाला ओभारब्रिजनि बजालिनि साहा कक्लाबारि डाइरेक्ट पाठशालानि ओभारब्रिजजों साहा थाङोबा सिमलाखौ मोनो सिमलानिफ्राय एसे दावखोयोबा कक्लाबारि मोनो बेखौ एसे बारलाङोबा भुटाननि नांलां टाउन फिसा मोनो दा बेवहाय जागोन दा नोंथांमोनहाबो दिनै कमिटि दायोबा फैगोन 1 अक्ट'बराव बे जायगायाव थांनो हागोन दा दाखांनायनि उनावनो जोंहा थांखिया गोबां दङ बेनि थाखाय जोङो अलरेडि कनस्टिटिउसनबो बानायबाय नोंथांमोननो आङो माखासे कपि लाबोदों कनस्टिटिउसन जे जोङो बबे कनस्टिटिउसन बबे बायल'जों जोङो खामानि मावगोन बेवहाय रोखा लिरनाय दंजोबो बेवहाय हयथ' मोनसे मोननै वार्डआ प्रिन्टिं मिस्टेक थानो हागौ आरो माखासे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बा एक्टिभिटिसआ बे फ्लेक्सिबल बेयो रिजिड नङा जोङो जेलानाखि एनुवेल कन्वेन्शन जायो अब्ला रायलायनायनि गेजेरजों माखासे सोदेरनांगौ जोंहा जुदि गोनां जायो बे कनस्टिटिउसनाव जोङो सोदेरनो नाजागोन
गतिके बे कन्स्टिटिउसनाव प्रिन्टिं मिस्टेक प्लास माखासे पइन्ट्सफोर जुदि थालाङोबा बेखौ जोङो सोदेरनो हायो बेनि उनाव नेहाथारि हिसाबै जनानै थायाखै बे 2022 दिनै 3 बोसोर जाहां जानोसै बिनि गेजेरावनो आङो आसाम गभर्नमेन्टआव गुवाहाटीआव एप्लाइ खालामनानै अनलाइन एप्लिकेसन होनानै बे जोंनि ससाइटिखौ अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामखौ अलरेडि रेजिस्टार खालामनो हाबाय बेनि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौबो आं लाबोदों नोंथांमोननो गांब्रैसो आं होलांनो हागोन जे जोंनि ससाइटिया बेयो ओरैनो मोनसे नन रेजिस्टार्ड ससाइटि नङा बे अल बड' सिनियर सिटिजेनआ गभर्नमेन्टजों रेजिस्टार्ड जानाय मोनसे ससाइटि जाहैबाय अर्गानाइजेसन जाहैबाय दा मेगाजिन थाबाय रेजिस्ट्रेसन थाबाय खालि जोंहा बाखिया दा हाल'सै हानि खामानिखौ जोङो आफादगिरि सारजों आंजों ट्राइ खालामगासिनो दं हा मोनब्लानो जोङो गभर्नमेन्टनाव जे हा एलटमेन्ट नामजारि जाबाय जोंनि नामै हा थानाय लोगो लोगोनो जोंहा जे माखासे थांखि दं बेखौ मावफुंनो थाखाय जोङो सरकारनि खाथियाव माने ग्रेन्ट मोननो थाखाय जोङो साफिगोन मानो होननानै बुङोबा अफिसनि हायानो गैयाबा नोङो खुनु गभर्नमेन्टनि सेंसन मोना दिनै जोंहा थांखि दं जोंनि बोराय बुरैया बे थुनलाइ हारिमु बायदिसिना बेखौ फोथांनायाव जों बोराय बैसोआव मा कन्ट्रिबिउसन होनो हायो बर' माहारिनि बे मोनसे जोंना थांखि प्लास जोंनि गोबां बोराय बुरैया बे बोराय बुरि बैसोआव गोबां जोंनि फिसाजो फिसाला बिहामजो बिदा फंबायफ्रा अनास्था खालामो रावबो फिया गुवाहाटी सिटी बादियाव अनेक गावनि बिमा बुरि बा बिफा बोरायखौ फुटपाथआव गारनानै थाङो फिनो हाला बेबायदि अपारक जायो दा बेबायदि बैसोनि आलायआथानि जानाय बोराय बुरैखौ जोङो बै जेला हा मोनो 10-15-20 बिगासो हायोबा बिनि बारा बेवहाय जोङो अल एज हस्टेल लुनानै बिथांमोनखौ दोननायनि मोनसे जोंहा थांखि दङ दा हानि एलटमेन्टखौ बे बोसोरथामाव जोङो लानो हानाय जाथ'वाखै बेखौ जोङो ट्राइ खालामगासिनो दङ बे मोनसे थांखि प्लास जोंनि हारियाव बर' हारिया बहुद संग्रामजों फैनाय नोंथांमोनहा मिथिगौ जोंनि भलान्टियार जोंनि सेंग्राफ्रा बै समाव नोंथांमोननि एलेकायाव मेला आश्रय लाफैदों नोंथांमोननि न'आव हर थादों संनानै जाहोनांदों लोंहोनांदों खालामनो हायाखै होमबा नोंथांमोना जथेस्थ' मदद होदों आरो बे सोमावसारनाय एबसु आन्दलन बिएलटि आन्दलन बेनि उनाव 5,500 जन मानसिया आसाम पुलिसनि आखायाव जिउ गोमानानै माखासेया गावजों गाव सन्देहआव बुथारलायनायजों 5,500 जन थैनानै जोङो जोबनायाव हाग्रामा महिलारिनि जे बिएलटि बे बिएलटिया जेलानाखि जंगि आन्दलन खालामबाय एक्सन खालामबाय बे एक्सनफोरखौ गिनानै स्टेट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बाध्य जादों जे बिसोरथ' बिराद भयानक जाहैबाय बिथांमोननि दालां गुब्रुहोनाय रेलगारि गुब्रुहोनायाव नर्थ इस्टआ हेम्पार जाबाय नागालेण्ड मणिपुर मिज'राम त्रिपुरा मेघालया अरुणाचल गासिबो साप्लाइ बन्द जाजोब्बाय बे बेलायावहाय इभेन भुटानाबो प्रेसार हरदों बोले बिसोरनो माबा मोनसे खालामना होदो नङाबा जोंहा हेम्पार जाबाय माने जाग्रा मुवा सर्ट जाबाय सफैया बन्दके बन्द नङा होमबा बेनि उनावहाय जोंनो उनावहाय रुंसारि अटल बिहारी वाजपेयी आरो नैबे एल.के. आडवाणी हम मिनिस्टार डेपुटि प्राइम मिनिस्टार प्लास हम डिपार्टमेन्टखौ बे लादोंमोन बे समावहाय 2010 नि 10 फेब्रुवारियाव मोनसे सुक्ति जाबाय बिटिसि एकर्ड बे एकर्डखौ उनावहाय 6 मासनि गेजेराव लकसभा राज्यसभा पास खालामनानै प्रेसिडेन्टआ सहि होनानै बियो मोनसे एक्ट जाबाय आङो बे लेखाखौ लाबोआखै नोंथांमोना मिथिखागोन बादि साननानै बे 6 शेड्युल टु द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बे लेखा गिदिर दं बेवहाय रोखा रोखा लिरनाय दङ दा बिटिसि एकर्डआ नट अनलि एकर्ड नाउ इट हेज बिकाम एक्ट अफ इन्डियान कन्स्टिटिउसन इट इज ए पार्ट अफ इन्डियान कन्स्टिटिउसन दा जोङो गोग्गानो हायो आरोखि जोङो बेबायदि मोननो हादों आरो बे 6 शेड्युलखौ मानो होदोंमोन जे ट्राइबेलफोरनि हाखौ
गपिनाथ बरदलै जेलानाखि आसामनि चिफ मिनिस्टार जायो बे समावहाय ब्रिटिशनिफ्रायनो सोलिबोदों बे प्रसेसा बेनिफ्राय गपिनाथ बरदलैया जेला 1947नि उनावहाय चिफ मिनिस्टार जाबाय बे समावहाय ट्राइबेलफोरनि हाखौ नन ट्राइबेलफ्रा लाजोबथारनोसै गैला प्राय जोब्बाय लाख लाख बिगा अना ट्राइबेला दखल खालामनानै लाबाय बे हिसाबै बेल्ट एन्ड ब्लक बिथाङा क्रिएट खालामनानै गालांदों बेल्ट एन्ड ब्लकआबो क्रिएट जादोंबाबो गपिनाथ बरदलैनि उनावहाय आसामनि असमियाफोरा बिराद ट्राइबेल बिरोधी बर' बिरोधी बिसोरनो अफिसार एसटिसि एसडिअ डिसि जायोना जाया मण्डल खानांगौ असमियाफोरजों बिसोरो मिथिगौ बे बेल्ट एन्ड ब्लकनि हा किन्तु नाथाय बिथांमोनहा स्रोद स्रोदै थाखा जायै जायै नन ट्राइबेलफोरनो हाखौ गासिबो माने ट्रेन्सफार खालामनानै नामजारि खालामना होनायाव प्राय 4.5 लाख बिगा हाया दा नन ट्राइबेलनि आखायाव थांबाय बे जिनिसा जेला आन्दलनाव डिसकासनाव एल.के. आडबाणीया हम मिनिस्टार हिसाबै प्रेजेन्ट थायो बिथांमोननो बे जिनिसफ्रा बिसोरनि अफिसियेल जेनाखि माखासे ब्युरोक्रेट्स बे ब्युरोक्रेट्सफ्रा इन्फरमेसन होबाय हिस्ट्रिखौ नायबाय बर'नि पपुलेसन डेमोग्राफिक स्ट्राक्चारखौ नायबाय 1947 सनाव 75%मोन दिनै 2003आव 30%ल' जाफैबाय होमबा बिसोरो पपुलेसनावबो आउट नाम्बार जानानै दं आरो हा हुआवबो बिसोरनि हाया गासिबो बेदखल जानानै जोबनो नागिरगासिनो दं बेखौ साननानैनो हयथ' मोजां सिन्था खालामदों भगबाना मदद होदों जे एल.के. आडबाणी बे सुक्तियाव बेखौ 6 शिड्युल नङाबा बिसोरनि हाया रैखा जाला होननानै बेखौ होदों होनानै जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टजों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सेल्फ गभार्निं बडि गभर्नमेन्ट जोङो मोननो हादों आरो बेवहाय गोबां पावार एन्ड फांसन मोजां होथारदों बिराद मोजां बे बिटिसि सुक्तिया बिटिसि एक्टआ बेजों हाग्रामा महिलारि बिथाङा 2 बोसोर इन्टारिम आरो 15 बोसोर इलेक्सन लानानै देरहानानै गभर्नमेन्ट दाबाय बिटिसिया ग्रोम डेभेलप जाबाय बहुद जाफेरै खामानि जाबाय दालां गिदिर दालां जाबाय लामा हाग्रा बंग्रा गेजेरसिम जेरैबो फाखा लामा बानायजोबनो हाबाय इउनिभार्सिटि बानायबाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बानायबाय CIT बानायबाय मेडिकेल कलेज बानायबाय आरो गोबां जोंनि डिस्ट्रिक्टफोरनि 30 बेडेड 100 बेडेड हस्पिटाल गिदिर बानायबाय उइथ फुल इकुइपमेन्ट दा बेबादि जोंनि डेभेलपखौ नुनानै मानसिफ्रा टिका टुकलिबो गोबां मोनबाय कौटि थाखानिखौ बिटिसिआनो टेन्डार होनानै बिटिसि एलेकानि कन्ट्राक्टरफ्रानो मावबाय बिसिनि आन्डाराव साब कन्ट्राक्टरफोर मावबाय इक'नमिकेलि बिराद जोङो एडभान्स जानो हाबाय बेखौ नुनानै जोंनि कन्ट्राक्टरफोरनि गारि घोड़ा बायनाय बिल्डिं लुनायखौ नुनानै असमियाफ्रा मेगन साबायानो सानानै दा बोरै 6 शिड्युलखौ सिफायनो बर' आन्दलन खालामहोबाय मुस्लिमफोरखौ बाङालिफोरखौ बर'फोरखौ थुनानै होबाय 6 शिड्युल सिफायनांगौ बिटिसि भंग करिब लागे बेबादि दाबि खालामहोयै लास्टआव साम्प्रदायिक संघर्ष लागायना होबाय बर' मुस्लिम बर' सावथाल गोबां जोंनाव संघर्ष जानानै थांबाय बे रोखोमै असमिया सरकारा जोंखौ बायदिसिना रोखोमै जुरुला खालामनो नाजागासिनो दं आरो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार मुख्यमन्त्रिया स्वयं दा बिटिसि इलेक्सन फैगासिनो दं जोंनि बिटिसि रायजोआवनो फैनानै बिटिसि बिरोधी खोथा बिथाङा बुंगासिनो दं बोले बिटिसि কিয় ফার্স্ট ক্লাস নাগরিক সেকেন্ড ক্লাস নাগরিক আছে প্রথম শ্রেণীর নাগরিক দ্বিতীয় শ্রেণীর নাগরিক কিয় থাকিব লাগে এইটো নহব বে জানা হায়া সবাই প্রথম শ্রেণীর নাগরিক হব লাগিব মিনিংआ मा 6 শিডিউল मोननाय लोगो लोगो ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेला नामजारि मोना बे जिनिसा असमियाफोरनि ब्रेनाव नांनानै दं मानो मोना दाखालि बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया प्रेस मिटआव होनबाय 6 শিডিউল ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লক এই দুটা বেলেগ বস্তু এই দুটা বস্তু এক জায়গাত থাকিব নোৱাৰে যিকোনো দুইটাৰ মাজত একটা উঠাব লাগে কেনসেল কৰিব লাগে দামনা হ'ব बे बुंखांनायनि परे हेमन्तआ आरोबाव जोंनि बिटिसिनि उदालगुरि अरां क'क्राझार सेरफांगुरि रामफलबिल
कसुगाव गसाइगावआव फैनानै बुंबाय किय बिटिसि प्रथम श्रेणी नागरिक द्वितीय श्रेणी থাকিব এইটো নহ'ব সবাই প্রথম শ্রেণী হ'ব লাগিব তারমানে জেনারেল কাস্टनि मानसिया बिटिसिआव ट्राइबेलनि हाखौ बायनो मोना फाननो मोना फाननायखौ नङा बायनो मोना बेनो जाहैदों बर'फ्रा बिटिसिआव ट्राइबेला फार्स्ट क्लास सिटिजेन आरो जायफोर ट्राइबेलनि हाखौ बायनो मोना बेथ' कनस्टिटिउसनानो होदोंना दा इन्डियान कनस्टिटिउसन दा 6 शेड्युल प्रभिजन बेजोंनो बेखौ होखाथारनाय हाया रैखा जाला बे जाथिया थानाय नंला होनना होखानाय दाना बेखौनो बिसोरो सेस खालामनो नानान रखम खोथा बुङो दा बेवहाय दुखु गोनां जोंनि खुनु बर' एमएलए एमपिफ्रा रावबो बेखौ प्रतिबाद होआखिसै दा बे रोखोम जोंनि 6 शेड्युला बिराद दा थ्रेटनिं गाग्लोबजाहां फोजोबहां अबस्थायाव दङ दा नंखायनो जों रावबो राजनीतिक लिडार बुङाब्लाबो रावबो इन्टेलेक्चुवेल बुङाब्लाबो जोंनि बे सिनियर सिटिजेना बेबादि जाथिनि अलखद टाइमाव जों खोथा बुंगोन जोङो प्रतिबाद खालामगोन दरखार जायोबा जोङो सेलेक्ट खालामनानै 50-60 जन सिनियर सिटिजेन बोराय बुरै दिल्लीयाव थांनानै प्राइम मिनिस्टारखौ हमैगोन प्रेसिडेन्टखौ हमैगोन होम मिनिस्टारखौ हमगोन जोंनि नोंथांमोनहा कनस्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट खालामनानै होखानाय 6 शेड्युल बे अट'नमास काउन्सिलखौ दिनै मानो फोजोबखो हेमन्त बिश्व शर्माया मानो गासिबो पावारखौ लांफिनजोबखो प्रमद बर'नि दारै बेबादिया जानो हाया जोंनो 6 शेड्युलखौ नांफिनगौ जोंनि प्रयात बिजेपिनि पितृ स्वरूप अटल बिहारी वाजपेयी पितृ स्वरूप एल.के. आडवाणीया होलांनाय जिनिसखौ दिनैनि आसामनि बिजेपिया मानो धंस खालामनो नागिरखो बे खोथाखौ जोङो सानसे थाबैनो बुंहैनांसिगोन बादिखौ आङो प्रयजन बोध खालामदों आरो बेवहाय जों सिनियर सिटिजेना मैखोम रल लानानै जोङो एसे एनै कालेक्सन खालामनानैबाबो रेलवे राजधानी टिकेट लानानैबाबो हजोंहाय बड'लेण्ड हाग्रामा लुनानै दोननाय मोननै दङ बड'लेण्ड भवन आरो बड'लेण्ड गेस्ट हाउस मोनसेया दारकायाव मोनसेया कैलाश कल'नियाव बाहायनो आङो बुकिं खालामनानै 30-40 जनखौ थानायनि बेबस्थाखौ खालामगोन आरो जोङो प्राइम मिनिस्टार प्रेसिडेन्ट होम मिनिस्टारखौ लोगो हमनानै बे मेम'रेन्डामखौ होथारनांगोन दा बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखायनो जोंनि बे सिनियर सिटिजेन्स फरामखौ नांगौ रायजोफोर दा जों सान्दों जोंना अल बड'लेण्ड नङा अल आसाम नङा जोंना एबसु बादि अल बियो बेंगलावबो थानो हायो बियो नेपालावबो थानो हायो आसामावबो थानो हायो बांलादेशआवबो थानो हायो जोंनि बे आफादा वर्ल्ड वाइड आरो जों मिथिगौ जोंनि मंगोलियान बर'फ्रा मालयेशियायाव दं इन्ड'नेसियायाव दं हयथ' जों सानसे बेलासे बैफोर कान्ट्रियावबो जोंनि आफादखौ दायैनो हानो हागौ बिथांमोना निश्चय मदद होगोन खारन बिथांमोननि प्राय 60% लेंगुवेजआ जोंनि बर' रावजों मिलियो दा बेफोरबायदि गोबां थांखि दं आङो बुंजोबला दा कनस्टिटिउसनखौ नोंथांमोनहा नायदो आरो जों सान्दों जे नोंथांमोनहा दिनै बेवहाय डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दायोबा बिनि नेक्स्टआव नोंथांमोननि बे खाथि मा डिस्ट्रिक्ट जागोन दादाया मिथिगौ आलिपुरनिफ्राय दार्जिलिंनिफ्राय सिलिगुरि ओमफ्राय हरैहाय कचबिहार दानानै जोङो बर'नि जोंनि बे संगठनखौ माने अल इन्डिया अल वर्ल्ड खालामलांगोन उनावहाय जों नेपालावबो बारगोन बर'खौ खौसे खालामनो थाखाय बर'नि राव हारिमुखौ रैखा खालामनो थाखाय बर'नि पलिटिकेल अधिकारखौ रैखा खालामनो थाखाय नोंथांमोननि बे बेंगलावबो बर'फ्रा गोबां साप्रेस जानानै दं दरखार जायोबा जेला जोंहा संगठना स्ट्रं जागोन जोङो वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार वेस्ट बेंगलनि गभर्नमेन्टजोंबो जों रायज्लायनानै जोंनि बर' माहारिनि बे गोदोनिफ्राय एब अरिजिन ट्राइब हिसाबै बिसोर जाहाथे थांनानै थानायनि सुबिदाखौ मोजाङै मोनो बिसोर गावसिनि रावखौ जाहाथे फोथांनो हायो बेनि सुबिदाखौ जाहाथे वेस्ट बेंगल सरकाराबो जाहाथे बानायना होनो हायो जों बेखौ उनावहाय गभर्नमेन्टजों नांलायनाय नङा आन्दलन नङा थ्रु डिसकासननि दारै बेखौ आदाय खालामनो जोङो नाजानांगोन दा बेफोरबादियानो जोंनि थांखि रायजोफोर दा माथो बुंबावनो जासिगोन जोङो उनावहाय लासै लासै सान्दों दा आफादा गोदान
जोंनि बोराय बुरैखौ गावबा गाव डिस्ट्रिक्ट गावबा गाव ब्लकआव सेन्टार खालामनानै सम सम खन्थाइ आवरायनाय मेथाइ खनलायनाय मोनसे गावजों गाव गोसोनि आदान प्रदान खालामलायनो हानाय बादि फिसा फिसा सेन्टार जों खुलिहोगोन जाहाथे जोङो एसे अर्गानाइज जायो एलार्ट जायो जाहाथे रावबो हारसिङै आइसोलेटेड भाबै जाहाथे थाया आइसोलेटेड थायोबा जायो लोङो उन्दुयो फिसा फिसौफोरजोंल' गेलेयो देहाया बिराद दुरबल जायो खिन्थु ग्रुप बिदिनो 10 जन 15 जन गेदारिं जाबाय थानानै खन्थाइ सावरायनाय मेथाइ खननाय रायलायनाय थायोबा लोगो मोनलायबाय थायोबा बा अर्गानाइजनि नामाव नोंसोरो साब्रै साबा गारि फिसा लानानै गिदिंलायबाय थायोबा देहाया गोरासिन जायो नंखायनो संगठनाव खामानि मावोब्ला मोनसे साइडजों हयथ' नोंहा खस्थ'आ बारा जागोन खिन्थु हेल्थ साइडआव नोंहा डेभेलप जायो गाज्रि नङा आंथ' जेसे न'आव सानब्रै सानबा न'आव थाबाय देहा दुरबल जायो जेला ओजों थांबाय मिथिं गाबाय होमब्लासो माने राखांनाय बादि मोनो आंना बिहामजो सानैयाव सासे आंखौ नोजोर होबाय थायो बे बाबाया न'आव थाबाय थाबाय जि दुरबल जायो खालि उन्दुनानैल' थायो खालि मबाइलल' नायो बे बाहेरायाव मिथिङाव थांबाय थाबासो गोरा नुयो बाबाखौ नंगौबो खोथाया दा बेबादि रायजोफोर नोंथांमोननि थ्रुयै जों लासैनो जोंहा नेपालावबो दं बर'फ्रा स्केटार जादों दुर्भाग्यआव जोंना बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थाब थैयामोनब्ला बिथांनाबो अर्गेनाइजेसन दंमोन अल दा बड'स अफ दि वर्ल्ड इउनाइट सानसुमा दामोनहाबो हालांजोबाखसै नै दा बर'फायाबो अबथिरा थैनानै बेबो हालाङाखसै दा जोंनि हाग्रामा महिलारि बिथांमोनहाबो एडमिनिस्ट्रेसनाव थानानै गोदोनानै डेभेलपमेन्ट खामानि स्किम राननाय आरिनायाव बेस्थ' थानानै बिथांमोनहाबो हाफुंजोबलाङाखसै जोङो नुहुरदों दा फ्रि भाबै खामानि मावनो हानाया सारा वर्ल्डनि बर'खौ इउनाइट खालामगोन बादिया आरो दानि जोंनि अल बड' स्टुडेन्टस इउनियन बादि बर' थुनलाइ आफादफोर बादि आफादा दिनै थै गैयै आफादाव कनभार्ट जादों दे हेभ नो भइस एट अल दे केनट शो एगेन्स्ट एनि एंटि बर' स्टेटमेन्ट गिभेन बाय दि एंटि बर' पिपल जेनेरेल कास्टनि मानसिफ्रा दिनै गाज्रि गाज्रि बिटिसि 6 सेडुलनि एगेन्स्टै बुंगासिनो दङ बर' हारिनि एगेन्स्टै बुंगासिनो दं खुनु थुनलाइ आफाद खुनु एबसुनि लिडारफ्रा बेखौ प्रतिबाद काउन्टार होआ मानो मानसिफ्रा सेल्फिश जाजोब्बाय सेल्फिश प्रमद बर'आथ' नाम्बार 1 ग्रेटेस्ट सेल्फिश आरो जोलैनि हांगार होनजायो मानो जोलैनि हांगार होनो नोंथांमोनहा माखासेया प्रमद बर'खौ मोजां मोनग्रा थानो हागौ थबे बेहाय जुक्तिखौ नायनांगोन बिटिसिखौ एथ' आन्दलन खालामनानै हाजार हाजार मानसि थैनानै मोनदों 6 सेडुल ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन मोनसे एरेन्जमेन्ट बेखौ बिटिआर सुक्ति खालामनानै प्रमद बर'आ एकदम स्क्रिप्ट पावारानो गैला आरो हिमन्त बिश्व शर्माया 40टा बे डिपार्टमेन्ट मोनखानायखौ 16टाखौ बिनानै लांफिनजोब्बाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दारै अर्डार होनानै ट्रेन्सफार टु दा डेपुटि कमिशनारफ्राथ' चिफ मिनिस्टारनि आखाइनिसो नोंनि बिटिसिनि चिफनि बा इएमफोरनि आखायाव गैया बे रोखोमै प्रमद बर'आ बिटिसि 6 सेडुलखौ हारसाफ्रा जेराव धंस खालामनो नागिरदों बेखौ टटेलि प्रमद बर'आ चान्स होबाय गावबो थाफाबाय नंखायनो प्रमद बर'खौ हारि सिबियारि नङा बियो नामावल' एबसुनि प्रेसिडेन्ट जाबोदों एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै आन्दलन बर'फोरनि आन्दलनखौ एसे लाफ्लादों बियो आं दिनै फुरा बुंगोन लाफ्लानानै कयेकटा बोसोर बियो रेल जथेदों नेशनेल हाइ जथेदों बे समाव बियो अलरेडि बिजेपि आरएसएसजों हाबहैखाबाय आरएसएसनि सासे केडारमोन आरो बेखायनो बियो जिहेतुके बड'लेण्ड बिनायखौ धंस खालामनो बै बिजेपि आरएसएसजों सुक्तिबद्ध जाबाय सिङाव एनि हाउ बड'लेण्ड डिवाइड आसाम 50-50 आं बेखौ गारहोगोन होननानै बियो सिङाव एग्रिमेन्ट जानानै एबसुनि लिडार जाबाय सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति खालामबाय बाहाय बिसोर लिरबाय जे आफ्टर डिसकाशन उइथ डिफरेंट ग्रुप्स अफ बड' लिडार इट इज कनक्लुडेड दैट ए फाइनल एंड कम्प्रिहेंसिव सल्यूशन इज मेड while keeping intact the territorial integrity of Assam. आसामनि टेरिटरियेल इन्टिग्रिटिखौ लाखिनानै अर्थात आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासिनो अर्थात बड'लेण्ड बिनायखौ
नाङालासिनो बे सुक्तिखौ खालामनाय जाथोंसै होननानै कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन बे सुक्तिखौ बे खालामना फैबाय ओमफ्राय बेवहाय गोबां धाराफोर दङ जाय धाराफोरनि दारै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ थबस्र' आखाइ दानस'बाय गन्थं हाख्लाबाय मोखां हाख्लाबाय आथिं दानस'बाय बेबादि बिथाङा सुक्ति खालामनानै लाबोदों नोंथांमोना बिटिआर एग्रिमेन्टखौ नायदों नायबाय सोरबा Have you ever seen the BTR agreement? BTC को नायदों दा जोंना सिनियर सिटिजेन मथ'आबो बेनो जे बिटिसि सिक्स सेड्युलखौ रैखा खालामथारनांगौ नंखायनो बिटिसिनि एगेन्स्टै जाय बर' लिडार जाय हारसाफ्रा नाजागोन खोथा बुंगोन बेखौ जों निन्दा होगोन नंखायनो एसे आङो ससे बुंनाय जाबाय दा जोंनाव कनस्टिटिउसनाव मोनसे खोथा दं इट इज ए नन पलिटिकल अर्गानाइजेशन अल बड' सिनियर सिटिजेन फरामा अब्लाबो सार्टेन केसाव जातिनि थैनाय थांनायनि जेब्ला इस्यु फैयो बाथ्रा फैयो बे बेलायाव पलिटिकल इस्युबाबो बेवहाय जोङो खोथा बुंगोन बे कनस्टिटिउसननि प्रभिजनखौ लानानै आङो दा ससियेल मिडियायाव गोबां खोथा बुंबाय हा दाखालि दिलीप सयकियाखौ थिगसे रायखांबाय आरो नै मैया आङो माबा चिफ मिनिस्टार बा हेमन्त बिश्व शर्माखौ माने सोंखारिदों बारा एब्राप्टलि नङा एग्रेसिभ नङा लासैनो आं बेखौ सोंखारिदों আপুনি एজন मुख्यमंत्री হই being a chief minister of a state this should not be your language আপুনি তো সকলো নাগৰিকক চাব লাগে জনজাতিৰ ট্ৰাইবেলক চাব লাগে অসমীয়াটো এসে বুজি না বুঝা আপনি মুসলিমক নিন্দা করে নেগলেক্ট করে মিয়া মানুহৰ ভোট নালাগে কয় আৰু ট্ৰাইবেল আপনি সব সময় আমাক ইটিকিং করে নেগলেক্ট করে बेबादि लाइनजों आङो बिथांखौ बखिदों आरो बखिबाय थागोन दा जोङो बेबादि जुदि गणतान्त्रिक देशआव चिफ मिनिस्टार जानो हागौ हि मे बि द प्राइम मिनिस्टार बिथाङा जुदि जोंनि ट्राइबेलनि इन्टारेस्ट ट्राइबेलनि मान सन्मानाव आघात होयोबा वी शेल नट कीप साइलेन्ट बे स्पिरिट थानांगौना थानाङा दिनै आङो एबसुखौ मानो दायो दिपेन बर'आ बिजेपिजों बायजाबाय सिपिआव कौटि थाखा बिथांनाव आखायाव दं प्रमद बर'आ बिजेपिजों बायजाबाय सिपिआव सोजाबाय हाजार जोंना ओरैबायदि नोंथाङा बिजेपिआव था नोंथाङा तृणमूल कंग्रेसआव था नोंथाङा कंग्रेसआव था जेखि पार्टियाव था मानो इउ केन बि मेम्बार अफ द अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम बाहाय नोंथांमोनहा बयबो हाबनो हागोन खालि बेवहाय पार्टिनिल' डिसकासन जानाय नङा आं दहाय बुंनायफ्रा जातिनि थैनाय थांनायनि रिलेटेड इस्युखौसो बुंदों किन्तु आं बेखौ आं बिपिएफनि जाना बुंदों आं इउपिपिएलनि जाना बुंदों बे नङा जोङो सार्टेन केसाव जोङो बेफोरखौ बुंनाय जागोन